फैबाय नै जोंना हाजिराफ्रा खथा खिसरे बयनि गैला गाइखेर साहा लोगोफोर आंहाथ' गाइखेर साहाखौ लोङा नालाय आं लोंला मर्निं नै लोगोफोर दिंखिया मैगं सायनो नागिरबाय जोंहा दिनै खोथियाबो फुनो नागिरदों हाजिराबो लेंहरदोंमोन फैदोंना फैयाखै एसे दुब्लियाव नायग्रोनोसै मादैया मैया आंनि हासबेन्ड खानानै लाबोनाय नै दिंखिया एवजानोसै दालि जहल संनोसै दिनैथ' मा नोंथांमोनहा मिथिखायोबो दिनै हेपि हलिडेबो बोथोरा बिनिखायनो बोथोर माबाजों जाबजों खोथियाखौ फुजेननो नागिरदों दिनै बेखौ एवनोसै नै खांख्रिखला जोंहा बाजारावनो गायनाय थाखाजोबो रायजोफोर गासिबो नायनाय जोंना जोगोनार फिथाइया दुमब्रां दुमब्रिंथार लोगोफोर दिंखिया मैगं सायनोसै बाजै नोंस्राबो हायाखै नामा बेसेबां बुरजा दंबावो खय दबल गायखो माबा गायजोबथार दिनैसो बुरजा गायजोबथारगोन नामा दब्लायथाम जावैखायो दब्लायथाम जोंहाबो दिनैसो फुजेनगोन सावथाल हिनजावफोरखौसो लेंहरबाय आङो खयजन सान्दुङा ओंखायनो दिनै अखा हाबाय नङाबा गाबोननिफ्राय फुदोसो होनदोंमोन आं गयानो बायबावलायबाय नै जोंना फांसे नोंस्रा बायदों गय बायदों लोगोफोर नै गय बायदों गय नै नोंस्रा बायाखै दे दानलाय लावगो बायसिनथो नोंस्रा बायाखै नामा बार बारग्राफ्रामबो फांसे फांनै बायो रायजोफोर मारै एरबावनांगौ बिदिबा लसल' जायो जोंहा एसे बार बारबाथाय गय बिफां बायो नै लोगोफोर जोंहा खोथिया फुनो ओंखारबाय दिनै फुजेननो नागिरबाय लामा थाबायगासिनो दङ सावथाल हिनजावफोरखौ हाजिरा लेंहरदोंमोन गामिनिया थेलायलायासै नालाय सावथालफोरखौनो लेंहरदोंमोन दा फैगासिनो दङ होनदोंमोन दै लाबाय बायदिसिना लाबाय नै खोथियासो नालाय गय बिगुर लाखाजोब्बाय नै गय बिगुरखौ बिजिर दोनखाजोब्बाय खुनजुगनिफ्रायनो जमानो बेजों दा खानोसै थांबाय थानोसै सफैगौ ना मागौ बिसोरो दा देखायहरबाय थानोसै मादैया फैबाय नै जोंना हाजिराफ्रा खथा खिसरे बयनि गैला আহিয়াছে আধা ফারি পার হইছে বলে কইছিল না আধা ফারি পার হইছে তাও কত লেট হ্যাঁ হতে পারে না পাই যে আমার চিংড়ি গিলা আমার বুড়ি মতন হইছে নাকি রে চিংড়ি গিলাতে তো সব ধুমধাম लोगोफोर नै जोंहा दिनै खोथिया फुजेनबाय जोंनि बर'फ्राखौ मोनलायलायैनि आं आदिबासि हिनजावफोरखौनो लेंहरनानै फुबाय आं दिनै एसे देखायहरनोसै होननानै देखायहरबाय खोथिया फुनानै खासिया गायगोन खासिया गायनानैसो उनाव फुनानै गुबै गायगोन हौरै बिमादै फुगासिनो दङ बिमादै गेजेरा बिजावजालि गेजेरा आंबो फुनोसै एसे दे धुमधाम ना কি চুপচাপ রে কথা কো মিট্টি গেলা লাগাও दाखालि खख'आ बिफां गायनाय जायगाया बिथिंनोमोन नै बैथिंनो गायगोन नैबे जाहैबाय गोदान फ्लाइअभार क'क्राझारनि बिनि खाथियावनो
लोगोफोर आंबो फुनसै खोथिया फुबाय नै रायजोफोर मादैयाबो बोथोरनि खासिया गायनो दैयानो गैयामोन रायजोफोर नै दिनै अखा हानानै दैया थाबाय नै मोजाङानो जाबाय फुनो बे गोजौ गाहायखौबो नै बिदि संस'आबानो गायनो सुखुवा ओरै समान खालामनानै फिरिनांगौ होमबासो मोजां जायो गायनो लोगोफोर आदिबासि नै जोंहा थांनोसै खोथिया रोगाजोब्बाय जाजोब्बाय आंनि फुनाया थांनायनि नै लोगोफोर जोंहा फुखांबाय बयबो थांसै मिथिफ्राबो न'आव थांसै बिराद सान्दुं जाबाय नै साथा हमै हमै थाबायजोब्बाय सबैखौ दिखिबो लागे ना थांसै नै नै जोंहा साहा लोंसै रायजोफोर बिसिनो हालाय लांलाहाय नै बिस्कुटफोरखौबो मादैया 1 2 3 4 5 गाखिर सा गाखिर Coba nang panjat deh, nyelok kan? बिस्कुटजों साहाजों होबाय रायजोफोर दा बेलासिनि दहाय फुंनिखौ आं खेबनाय जायासै दहाय फुङावसो आलदामोन जानाया र' गाइखेर साहा लोगोफोर आंहाथ' गाइखेर साहाखौ लोङा नालाय आं लोंला नै मिथिफ्रा मेंनानै जिरायनोसै बिस्रा एसे गोजाननिबो नालाय थाब बिदाय होनोसै सोरां बारां थांगौमानि मोनाहैगोन बिसोरो हो थास' आथिं खादों नै जोंहा माइ गायखांनानै गायनायथ' नङा माइ फुनानै फैनानै थुब्रांब्राङाव न'आव खाखानाय दङ एसे बेजों लागायनानै जाहैनोसै गोथाव मोनोना लोगोफोर बेबायदिखौसो हाग्रा बंग्रानि मैगं मैलाखौसो